सुखुनि जेब्लाबो महर गैया, समाबो जेबो मेंनाय गैया। थार गोसोजों मोजां मोननो रोङोब्ला सनानि जेबो महर गैया। आं नोंखौ मानो एथ'बां मोजां मोनो, बिनिबो आंनि आखायाव महर गैया। बांद्राय दुखु जानाङा नों, जेब्लायबो सुखुआव थाबाय था। गुबुनाथ' गोबां बाथ्रा बुंगोन, मालायनि बाथ्राखौलाय मानो खोनासंनांगौ। फोथायबाय जेब्ला नोंखौ गारना थांनायनि जेबो राहा गैया। हर सान मानोब्ला दाना खालि नोंनिल' बाथ्रा गोसोखांबाय थायो। ना नोंखौ बावनानै गुबुन सोरबा सासेखौ मोननो गोसो, ना नोंखौ गारनानै गुबुननि जानो गोसो। गावनि होननानै बुंनो थाङोब्ला दा दङ नोंल', आरो अराय सम थाबाय थागोन नोङो आंनि। मानोना नों आंनि थाखाय, नोंनो संसार। I really love you, Sona. I really love you.